हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर बेरायनो थांगासिनो नै रायलायदो एसे जानो न'आव लांफिननो नागिरदोंमोन नोंसोरखौ ओमफ्राय थाङाखैमोन ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों दिनैसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों नोंसोरो जाहानि न'आव होन जानो न'आव थाबायगासिनो रुनाव लाबायदों दिनै सान्दुं गोसायाव kakak belum kakak ini berat kok sahabatin kulitnya kok ya Tuh beras sekarang आंबो दख'ना गानबानो मोजां जागोन दे बागान बारि-बारिथारलै इसनि लामाया हाग्रा बारिथार ना ओरै फारसे हाग्रा ओरै फारसे बागान बिथिं बागान गोजा खोलाथिं ओमफ्राय ओरैजाय साहाथिं जि हाग्रा बारि नै लोगोफोर जोंहा ब्लगार गोदान लोगोफोर बेनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओरैनो हर मा नाम होनदोंमोन इउटुबनि नामा रिया बसुमतारी नोंथांमोनहाबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि इउटुबखौ जुमुनाम सानाव आलासि जाफैदों एसे रायलायदो माबायदि मोनदों जोंखौ लाबोनानै मोजां मोनदों लोगोफोर मोजां नांदों साबस्क्राइब खालामनो थांबाय थानोसै बिदिबा मोनहैबा लानोसैलाय सेन्देलसो लाना होलायलायबाय नै आलासिनिखौ आलासिनि सेन्देलखौ लाना होबाय आंबो थाबायनो हाला जुमुना मोनफैबाय जुमुना लाहानि न'आव गय जागासिनो ना बेसे गिदिर दं बेयाव जुमुना मोननि फुख्रि आरो फिसा खादों नै आयौ सिगां जोब फिसा दंमोन सान्दुं दुंनाया भिजोबबाय जुमुना फंबाय नायदोंब्रा गुरबय दा ना सारगोन मा खालामगोन जेनेबा बेसे गोथौ बे फुख्रिया एसेम जायो आरो अन्थाइ दं खोमा ना मा ना दं जोंनायाव इथिंसो एसे गोथौथार माने एसिम थाङो आरो जुमुना मोनहानि न'खौ एसे देखायनोसै आङो मोजांसो सांग्रां स्रां जुमुना बिनानावा नै मा नाम नोंना मिन्थिगर बर' रोंजोबखायो मोजां नङा जायो नामाब्रा एफा स्रां न' अमा लायोना नोंसा देरबाय माथो wah बिबारा बरहिया ना बिबारा जि मोजां नुखादों बिबारा जि मोजांखाना नोंसाना हा दंबायो इथिं अमाया देरबाय माथो जुमुना मोनहानि फुख्रियाव ना सारनो नागिरदों जोंहा आयौ दा फानांगौमोनलै माबानो रोङासै जों
थोआखै थोगोन इसोरनोबो मोननै मोनथाम हरना होगोनब्रा बे इसोर माबा थिनदों आरो थिनदों इदि होनोब्रा इसोर जोंखौबो हमना हो नोंसोरबो जा इदिसो होनो बिमा नाथाय आं मिथिलाहाय इयो ओइ ओं माबासो जापानी देरो इदि देरो इदि थ' बे फिसा फिसा गारहरफिन मालाय बे फिसा नोंसो साथामदो साबे iya थांबाय सासेनिया सासे ya Zail, tanian ni bina. Naya. Dita na. Pero tuh mana neng mana? Naya. Anak ka dulu tak guna. Ah, aja betul. मोननैल' दा बायथ' आरो बारबाय एसे Hai man. Oh, मा बे गारला गय बुंदि गासिबो हगारदो बारा जागोन ओइ हगार इसोरबो जागोन ना जागोन आरो इसा जाया जायो आयु Tan. ओइ नायद्रा बारा जागोनदांलै बारा इसोर जागोन बारा जायोनो Hendak apa saja? जेबो जाया इसोर बिमासो मिथियो दा इसोर मिथिनो मा नालाय एफा बुरजासो जागोन नालाय एफा बुरजासो जागोन फारो Dah udah dia. नङा मासे गारदो मासे र' इसोरखौ सोंना नायनि ना Lah eh. बांद्राय Karena गादोंबाय जाबाय फै खिन्थाना cabe ekta aja. दायो ओंखाम जाखांबाय लोंखांबाय थांफिनगासिनो आरोना लोगोफोर मा ओंख्रि जाबोखो खोन्थादो ओंख्रिखौथ' दा बुंसै मा होननो ओरै आरोना थाइगिरजों ना दावदै भाजा आरोना ओंख्रियाथ' बिराद मा बुंनो आरो बरियाखा होबाय मोनां सैमाया नायलाय मोनां सैमाया नांजाला सुखा गारबायसो माथो थाबायलांबाय थानोसै दायो हाग्राबारि सार